गोसो थोनाय बेरामा मा जिरा रजे नोंनि मेगनाव मानो मोदै गावखौनो गाव आंबो बावगोमालांबाय बिखा बिखोआव नोंखौ लानानै आं सानजिना नार्जारिनि बिमा बिहुला मुसाहारि आङो आंनि फिसाजोआ नैबे बसाबिलाव हाबा जाफैदोंमोन। बे बसाबिलाव हाबा जाफैनाया दाख्लि गावसिनि गामिसेनि सेंग्राजोंनो खालांदों। दा बेखौ नागिरबाबो मोनाखै आरो बे आंनि फिसाजो सानजिना नार्जारिया फिसाजो उन्दैबो 11 बोसोरनि दङ आरो बे जाय हौवाजों थांफादों बे हौवाहाबो फिसा दङ बिसि फिसा दङ। दा बेखौ रायजो राजाया बबावबाफोर नुयोबा हमनानै दोननानै बे नैबे जोंनो खिन्थाहर रायजो राजाया अननानै। आरो नोंनि फिसाजोखौ मा खावलायगोन नों बे समाव? आंनि फिसाजोआबो बे फिसायखौ अननानै फैफिननांगोन। नोंसोर खारलांदों होननानै मिथिखादोंमोन नामा? मिथियाखै। माला खारलाङा? शुक्रुबार बारायावसो। बेना फिसाया न'आव दंना गैया? बिनि फिसाया न'आव गैया, केरेलायावसो खामानि मावहैदोंमोन, फैसा सोनानै हरबाय थाखायोमोन। न'खराव माबाफोर दावराव दावसि जादोंमोन? न'खरावबो दावराव जायाखैमोन। आं बे गामिनि सेंग्रा दोनलांनायखौ सिनायनो मोना नालाय बेखौ आं मा सिनायनो मोनै सेंग्राजों फैखो होननानै आं रायदोंमोन। बेखौनो बियो खारदों। गावस्रा बिस्रा माबा प्लेन दंखायोमोन खोमा। दा जगाजग खालामदोंना खालामाखै? फन हरदोंना हराखै? फनबो हरा माबो हरा। बे शुक्रुबार मोनाबिलिनि 5टानिफ्रायनो मबाइला सुइस अफ। बेनिफ्रायनो दाबो मबाइलखौ सुइच अफखौ खुलिया। दा फिसाजोआ गोसोखाङोना गोसोखाङा? फिसाजोआ गोसोखांनानै गाबबाय थायो। ओंखाम जाया मा जाया फिसायाबो गाबनानै फन हरबाय थायो। जोंना फिसाजोआ फैफिनथारनांगोन। रायजो राजायाबो जेरावखि नुवा हमनानै हरनांगोन, खिथाहरनांगोन।